हाय लोगोफोर खुलुमबाय दिनैहाय माने जोंहा आदैया आंनोहाय सबाइजों ना कोशजोंहाय संना जाहोनो नागिरदों आरोना आङो नोंथांमोननो लागै बेखौनो आङो नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै सानबाय आरो नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो आदैया आंनो माबायदि मैगं संना जाहोयोसै फैदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै माने स्टार्टआनो जाखाबाय बेखौहाय सेरखांनानैहा बोखांना दोनथ'नोसै आरोना ओमफ्रायो सबाइखौहाय रुनानै दोनखाबाय दायो सबाइयावहाय होनानै होगोन आरो बेखौ नै जोङो दायो बेखौ बोखांना दोनबाय आरो माखासे दामखौ फ्राय खालामनानै दोनथ'गोन आरोना बेखौहाय नै खारैजों होनानैहाय रुना दोनखाबाय आरो सामब्राम हरबाय दायो बानलु हरबाय ओमफ्राय जोङो दायो सबाइ रुना दोननायखौ हरबाय पानि ओमफ्राय इयाव दायो दै होसिगोन आरो दै हरबाय आरो दायो बेखौहाय गोदौ होसिगोन आरो गुर गुर गार गार जालायलायनाय होनदों संख्रिबो होबाय ओमफ्राय जोङो दायो नाखौ होनोसै आरो गोदौबाय नाखौ होबाय नै लोगोफोर जाहा मैगङा मोनबाय आरो दायो साखि नायनोसै माबायदि जादों नै लोगोफोर आंहाबो माने आदैनि संनाय ओंख्रिखौ जानाय नायनो होननानै लाना फैबाय आरो एसे जानोसै आहाबो बेजोंनो जानाय नायनोसै माबायदि मोनजायो दे बिदिब्ला बाय जानोसै आहाबो